नॉर्थ ईस्ट के कल्चर के बारे में, बट आई नो गाइस एंड दिस इज बोडो कम्युनिटी इफ आई एम नॉट रॉन्ग, है ना? मुझे कल नहीं बताया था, पाशा बोलते हैं, कहाँ नहीं पाशा बोलते हैं, पाशा बोलते हैं। त्रिपुरा लोगों का मजाक हो रहा है। हमारे ट्रेडिशनल रिगनाई को हम रिगना ही कहेंगे ना, तो हम उसको पासहारा कह के क्यों जानकारी दें? और यही दिन हमें आज देखने को क्यों मिल रहा है पता है? क्योंकि हम चुपचाप रह रहे हैं। चुपचाप रहने से कोई फायदा नहीं होगा, हमारा नुकसान पे नुकसान ही होगा। दा UK 07 राइडार हाइके बनम बाबू बाय हने बसिनिओ बनो तै कुबां मा चिनि ते प्रसारक रिएक्शन दिखा तै तामनि बय रिएक्शन दिखा आं आनि चैनल बिसक्ति नरनो सबाय सुग्रो बिसाय खनाय नाय दा UK 07 राइडार बिनिमुं बाबू बाय हने बसिनि जागो बो थांनाय कयदिन सिगां चिनि त्रिपुरा हास्टेआव फायका तै मिटआप खालाय फायका आबुनि आगलोओ बो अजय द प्लेसो बेरायखा पियाबा अजय द प्लेसो बेरायफ्रु ताम नुकसा खांके जों जतो सेमानो आरो हाबखांके केबो फटो हायका भिडिअ खालायमानिया जाकमाया आबरुल दङ पियाबा तिनि ओखे नुकसा खा UK 07 राइडार बावबाया बो आ नुमाओ आ अजय द प्लेसो हाबय बो साक बायथां भिडिअ खालाय दंमानि आबुन तुइ चिन्ति प्रसार गोबां मा रिएक्शन दिखा ते चल जाखा आंनि जिबो आबुन चाजाग्लिया कारण तामनिके तिनिओ जतन बायनो रुल राइटे समान गे तिनिओ बो बाहायके आ बिसंगो हाबुइ भिडिअ खालाय दंमानखा आं साक बायथां अजन प्लेसो थां फाइजाक आन पकेट ने मोबाइल फोन से आं कारुइ मानिया फिया बके तिनि कारे ओइ फटो तो बात सिरिगदि भिडिअ खालाय दं बाहायके खालायका आबो जों चिन्ति प्रसार पेलाय को थुके वानसन नाव ते कैसा कक आरो हामन यागलोवा बते कैसे मिस्टेक लायका तामों गंके आबो हंके चिनी कार सेलर चिन ड्रेस चिनी रिगनाय नो ओ रिगनाय यावै पासरा हिनोय जे सामने आबन तुबो गोबां मा चिनि ते प्रसार रिएक्शन लिखा कारण तामनिके हिंदी फानंतु इंग्लिश फानंतु कबर फानंतु ओ रिगनाय माने रिगनाय नंनाय चिन कबाय आबते कोनो ट्रांसलेट खाय गया आबन बय चिन्ति प्रसार गोबां मा चाजे आं जागलायखा आबन तुय आं साना मुजुमन खावबसि ब्लैक हाम बतिफ्रा फायका चिन्तिफ्रा न बते बसिनि रुखा अजन द प्लेस हाबका बेरायखा आबन तुय गोबां मा बायरानि बरब नुकनाय फिया बातिनिवो आबो हायके रंग जे पिरजाक दंमानि आबो ब्लैक एंड हामिया जे चिनि सिनिमुं चिनि जे ड्रेस न बो आबो हायके सामानि ते आबो सेम बया ते कैसा आंके बो आरो हाबोय जे भिडिअ खालाय दंमानि जों हाय बरक खेमानिया बके तांगै मानखा आबो कैसे क्वेश्चन आं पाइथा कक साना मुसंगो दा UK 07 राइडार बो तिनिवो भिडिअ खालायमानि हायगा बाबो तिनो पासरा हिमानि आबो बिनि बुलिया आं पाइथा कक साननायो बिनि बुलिया बिनि कुन साय गरि बतिनि साइमायानि बगे बतिनि भिडिअ खालायका फियाबा आरो जे सिगुरति दंनाय आरो जे दंनाय सिगुरति बाहायके बनो भिडिअ खालायका ते बिनि लगे दंनाय गुबुन बसं बरक आ रिगनाय ड्रेस संपुरबो बाहायके पासरा हिनै बन साइखनारिका आबन बगै UK 07 राइडारनि कुन साय गरै जाया हांके आरो नि सिकिउरिटी गार्ड जे दंनाय बाहायके भिडिअ खालायका बिनि जाया ते कैसे हांके जिनि सिनिमो रिगनाय न बाहायके पासरा हिनै गुबुन बसन बरक साइखनारिका आबोनि बगै तिनिओ चाजाग्लि आङै गोबां मानसिनि प्रसारक अबायके रिएक्शन दिखा ते पाइथागो आं हामबाय मासाव चिनि TSF बरके टुरिजम डिपार्टमेन्ट थांगै अबायके बुलायबो याफारका बरक डेपुटेशन याफारका ब्लेकना हांबोंनो हामबाय मासाव ते जों मेन कक ते कैसा हांगे जदनसेल नांमनिके जों साकबाय थां रिएक्शन रिमाबाय अंगलाक आंनि जेबो रिएक्शन रिमाबाय अंगलाक जों जतो आबो हायके चिकन मिकन सावबाय जों फेजाक दङ आबन तुय जों जतो काहामके बुसां जों मानायखौलाय थानसा दङ जों प्रोटेस्ट मा खालायनाय हिनि नंथानिवो आं ककसा मानिंगो हामबाय।